लागाव नोंथां लागायदो दे हेलो लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चैनेलाव गोदान बावनानै प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो बेलनि आइकनखौ थुना होदो लोगोफोर दिनैहाय नै आंजों दङ टिपु दादा आरो हंला दादा दिनैहाय हंलाया माबा टिपु दादाया जोंना दिनै साइकेल सालायनो हागोन ना हायाखै हागोन ना बिथाङा माने पेडेल मोनसेजोंनो क्लें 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 गायो साइकेलखौ बेनिफ्राय दिनैहाय साइकेल बियो सालायनो माने हाबायानो ओमफ्राय बेसेबां हायो बेखौ नायनोसै लोगोफोर बेनिफ्राय बोथोरा दिनै बिराद मोजां आरोना कुल एकदमबारे माने गरमबो नङा थान्दाबो नङा माने दोमैलुलु जाना दं आरोना बिराद मोजां आरोखि बेनिफ्राय जोंना साइकेलखौ लाखाबाय ओमफ्राय दा जोंना टिपु दादा साइकेलखौ सालायसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो लागायदो लागाव नोंथां लागायदो दे दानोथ' गैलामोनलै नोङो मिथिबायना दानोथ' आथिया दोलाजोब्बायमोनलै ओंखामसो उखैफिनबाय नामाब्रा ओंखाम उखैफिनबाय उखैफिनाखैना आंखौ दाबो लानो हागोन ना हाया आंखौ दाबो लानो हाया लागाव होख्लेंथार बा हाथारबायथ' मानसिया हाथारबाय लोगोफोर नै टिपु दादाया साइकेलखौ सालायनो हाथारबाय नै फैफिनदो एबार फैफिनदो ब्रेकम सालायनो हाजोबथारगोन दाबो लानो हागोन ना हाया मानसिखौ बेहाय जिरायनानै दाबो लानो हागोन ना हाया सालायनो हागोन ना हाया देलाय हंला दादाखौ खिथु लानानै सालायलाय देलाय दे इनिफ्राय सालायदै दे नैलाय गोलैबाय दे दाबला दे लागायदो नोंथां दे नोंथाङा माथो रोंथ्राजोबो हाया नामा नोंथाङालाय दे लागायदो दे लागाव दाबो लानो हायाना हारसिं सालायफिनदो दे खनसे बा मा सट सालायखोलै बा हाथारबाय माथो सालायनो हाबाय मानसिया नायदो लोगोफोर नै टिपुआ माने साइकेलखौ सालायनो रोंहांबाय मैयासो रोंदों मानसिया बेनिफ्राय दिनैहाय एसे हाहांबायानो आरो एसे हाहांबाय फैफिनदो लोगोफोर जोंहा टिपु दादानि साइकेल सालायनायखौथ' नुखाबाय टिपु दादाया माने मैयासो रोंहांदों दे साइकेलखौ मैयासो सालायदों बेनिफ्राय दिनैहाय एसे बांसिन हाबाय आरोना दाबो गेजेर गोलैयो मानसिया बेनिफ्राय डाबल लानो एसे हामालाबा हायो दसे हाया बेनिफ्राय मानसियाबो थेख्लाख्ला नालाय मानसियाबो नै देरनोबो रोंला मानोबो रोंला देराबाथ' बिथांखौ सार्केसावसो हरनांसिगोन सार्केसाव थांगोन थाङा बुं थाङा बिथाङा माने साइकेल स्कुला माने एसे गोजान जायो नालाय बेनिफ्राय माने साइकेलजों थांनो होननानै बेखौ माने मानसिया सोलोंनो गोसो आरो पेडेल मोनसेनि हारसिं मानसिया गाबाय थायो आरोना बेनिफ्राय दा एसे रोंहांबाय आरो मानसिया बेनिफ्राय दिनै स्कुल दंना गैया होनदोंमोनलाय दिनै स्कुल गैयाना दिनै होमबा सानसे साइकेल सालायदै सालाया सानसे साइकेल सालायगोन ना बोथोराबो दिनै सान्दुं गैखाया मिथिबायना सानसे साइकेल सालायबाय था दै मिथिबायना ओमफ्राय बारा सर्ट सालायनाङा दै ओमफ्राय गारि फैबा नायदै मिथिबायना गारि फैबाथाय लाखिनानै होदै साइड दान मिथिबाय नङाबा सेस जागोनबो मिथिखा थां सालायफिनदो साइकेलखौ दे सालायफिनदो दै लोगोफोर जोंहा नै टिपु दादाया साइकेल सालायनो बिराद मेंबाय दा नों साइकेल सालायनो मेंबाय नामा दिनैथ' नों सानसे सालायखागोन ना दिनै ओमफ्राय हंलाया दिनैथ' स्कुल गैयाना हंलाना दङ माथो नोंथाङा स्कुल गैयासो होनदों आंखौ थगायदोंसो माथो बिथाङा लोगोफोर माने दिनैहाय स्कुल गैया बेनिफ्राय बिराद गोबाव साइकेल सालायगोन होनना बुंदों टिपु दादाया जोंहा बेनिफ्राय दिनै रोंबासो न'आव थांदै रोङागौ माने साइकेल सालायबाय था मिथिबायना बेनिफ्राय आं दहाय बुंनाय बायदि गारि फैबाल' एसे आगारना होदो ओमफ्राय होख्लायबाय था सालायनाया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों अननानै प्लिज कमेन्ट खालामदो आरो लाइक होदो आरो साबस्क्राइबथ' खालामनो दाबाव लोगोफोर
आरो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ'आव स' दिनैनि थाखाय एसेबांनो थेंक इउ फर वाचिं बाय बाय